खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थांनाय माखासे साननिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाहोनाव भुटाननिफ्राय दै बोहैबोनायजों चिरांनि माखासे जायगाफोर आरो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय माखासे जायगाफोराव दैबानानि थासारि दैजों गोबां न' बांफोरा लोमसावजानो गोनां जादों जेरै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मथाम बिलनिफ्राय नास्राय बिलाव दैया लोमसावदों जानालि दैमा देरनायनि थाखायनो मथाम बिलनिफ्राय नास्राय बिलाव दैया लोमसावदों बेनि अनगायैबो बल्लामझरायावबो दै लोमसावदों बल्लामझरा गावआव गं 60नि बांसिन नखरफोरा दैजों लोमसावजानो गोनां जादों रानिपुर गामियावबो गं 35नि बांसिन नखरा दैजों लोमजानो गोनां जादों फेकुवा दैमानि देरनायावनो रानिपुर गामियाव गं 35नि बांसिन न' बाङा दैजों लोमसावजानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों दैबाना लोमसावनायनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों जानाय लोंनायजों लोगोसे थानायाव गोबां जेंना जादों होननानै फोरमायथिदों माखासे जायगायाव सोरखारनि अनसुंथाइ मोननो हादों नाथाय माखासे जायगायाव सोरखारा फैनानै फट' सेबखांनानै लांदों आरो मदद होनायनि रादाय होलांदों होननानै मिथिहोदों मानसिजों लोगोसे जिब जुनारफोराबो दैजों लोमसाव जानायनि थाखाय भुगिनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय चिरां जिल्लायावबो दैबानानि थासारि चिरां जिल्लानि नांगोलभाङा गामियावबो दैबानानि थासारि आइ दैमानि देरबोनायाव गोबां न' बाङा दैनि सिङाव थांनो गोनां जादों भुटाननिफ्राय दै बोहैबोनायनि जाहोनाव मादारपुर आरो शिशुबारि गामिनि गोबां न' बांफोरा दैजों लोमसावजानो गोनां जादों UPPL आरो BPF बे मोननै राजखान्थि दोलोआ ज' जानायखौ लानानै सावरायनांगौनि समायसीमा खानानै होनाया दिनै जोबथा सान दिनै 12 आगस्टसिम समायसीमा होदोंमोन एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गासै मोन 16 आफादा थारैनो मा जागोन UPPL आरो BPF ज' जानो हामारगोन ना हामारा नाथाय ज' जानायखौ लानानै समायसीमा होनायनि सानसे सिगांबो हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि खुगायाव गोरोबलायनायनि खोथा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जायाखै सासेया गुबुन सासेखौ सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों हाग्रामा महिलारिया मैयानि सानावबो बुंदों BPFआ रावजोंबो एलायन्स जाया प्रमद बर'आ बे खेबाव जोब्बाय प्रमद बर'नि महर मुस्रिखौ नायोब्लानो हमनो हायो प्रमद बर'आ गोरलैनो जेनगोन आरो प्रमद बर' सोरखारनि समय गैला होननानै बुंथियो बेराफारसेथिं BPF दोलोआ देरहागोन बांसिन मासियाव देरहानानै BPF दोलोआ सोरखार दागोन होननानै दाबि खालामो हाग्रामा महिलारिया ओजोंहाय प्रमद बर'नि खुगायावबो गोखाखौ नुनो मोननाय जादों प्रमद बर'आ बुंथिदों दि हाग्रामा महिलारिनि बायदि जानांगौमोनब्ला UPPLनि गोनांथियानो गैयामोन हाग्रामा महिलारिया जेरैबायदि बुंदों बेबायदि जों थांखि लानांगौबा आरोबाव हाग्रामा महिलारिखौ गोजौआव दोननो नांगोन जाय मानसिया 5 बोसोराव एसेम्ब्लियाव खेबसेबो फैयाखै बेबायदि मानसिया राजखान्थियाव मा गुरुत्व दं होननानै बुंथियो प्रमद बर'आ लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुंथिबावोदि UPPLआ मानो जोनोम जादोंमोन हाग्रामा महिलारिया हिंसा बुथारनायखौ बन्द खालामनो हायाखैमोन बडलेण्डआव गोजोन लाबोनो हायाखैमोन स्कुल कलेज लुनो हायाखै जेबो खामानि मावनो हायाखै बेनिखायनो UPPLआ जोनोम जादोंमोन आरो जों 4.5 बोसोराव रायजो राजानि खामानि मावदों होननानै बुंथियो प्रमद बर'आ बर'नि सानै दैदेनगिरिनि गेजेराव दि बेसेबां गोरोबलायनाय गैया बेखौ बिथांमोननि खुगानिफ्राय मोजाङै बुजिनो हायो हारिनि थाखाय खौसे जानो नांगौ होननानै जेन खुगायावल' बुंबोदों बिथांमोना बे समाव हारिनि अलखद आरो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादा UPPL आरो BPFखौ ज' जानो खावलायदोंब्लाबो जेन UPPL आरो BPFखौ ज' खालामनो हानाय नङा बायदिखौ नुहुरदों उननि समाव मा जालांगोन बेखौ समाजआ फोरमायगोन जोबथायाव MP दिलीप शइकियाखौ ट्राइबेल ओनसोलाव बयकट खालामनो फोसावबाय अल आसाम ट्राइबेल संघआ ट्राइबेल ओनसोलफोराव जाहाथे MP दिलीप शइकियाखौ हाबनो होआ बेनि थाखाय गासै ट्राइबेल रायजो राजाखौ खावलायो मख'नो गोनांदि MP दिलीप शइकियाया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिड्युल मोननैजों जयैनो थानो हाया होननानै बिबुंथि होनाय आरो आयेनखौ सोलायनानैब्लाबो गुवाहाटी डिब्रुगड़आव बयबो हाबायनो हानाय बायदि 6 शिड्युलावबो बेबायदि खालामनो खोथा बुंनायखौ लानानै MP दिलीप शइकियानि हेंथा खुद्रिदों रायजो राजाफ्रा बेनिखायनो कार्बि आंलं दिमा हासाव आरो BTCजों लोगोसे गासै आसामनि ट्राइबेलनि हेंथा बिबुंथि होनायनि थाखायनो MP दिलीप शइकियाखौ ट्राइबेल ओनसोलफोराव हाबनायखौ बयकट खालामदों होननानै फोरमायथियो MP दिलीप शइकियाया दि ट्राइबेलनि हेंथा बेखौ बिथांनि बुंनाय रावनिफ्राय हमनो हायो आरो बिथाङा गोलाव सम लकसभानि MP थानायनि उनावबो बिथांनाव 6 शिड्युलनि गियान गैयैया दुखुनांथाव होननानै बुंथियो अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय उननि समाव ट्राइबेलनि हेंथा MP दिलीप शइकिया जाहाथे नोजोर होआ बेनि थाखायबो सांग्रांथि होयो अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय आरो MP दिलीप शइकियाया ट्राइबेलनि हेंथा बुंनायनि उनाव गावनि बिबुंथिखौ
बोखांनानै लाफिननायजों लोगोसे ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो सिक्स शेड्युलनि आयेननि सायाव गाज्रि नोजोर होला होननानै रायजो राजानि सिगाङाव बुङागौ मानि एमपि दिलीप सैकियाखौ ट्राइबेल ओनसोलफोराव बयकट खालामनाय जागोन होननानै बुंथियो अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय। बिटिआरआव UPPL आरो BPFनि दावहा राजखान्थिखौ लानानै गुदुं जादों बिटिसिआव। UPPLआ गावनि खामानि मावनायखौ लानानै फोरमायथिदों रायजो राजानि सिगाङाव आरो BPFनि समाव मावनो हायैखौ आसि थुदों। थिग बेबायदिनो BPFआबो BPFनि समाव खामानि मावनायखौ फोरमायथिदों आरो दानि सरकारा जेबो मावनो हायाखै होननानै अजद होदों। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बेबायदिनो थागथियारि जादों आरो बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगांनो खामानि मावनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय बा बेखेवनायखौ गोख्रैसिन खालामदों UPPL सरकारा। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव नावकाथा गेलेग्रा फोथाराव मुंख्लं बिरसेलागां बसुमतारीनि गोसोखां स्टेडियाम लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवदों। 5 कौटि रांजों लुनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। ओजोंहाय बाङालिपारायावबो 1 कौटि रांजों मुंख्लं सुजित नार्जारिनि न'ब्लां लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। गुबुन गुबुन धोरोमनि फसंथानफोरनोबो आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रां होनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो 6.3 दफाखौ लानानै अक्ट'बर दानाव सोदांनो थाखाय आसाम सरकारजों सावरायफिनगोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। ओजोंहाय खामानि मावनो हायैखौ लानानै BPFनिफ्रायबो UPPLखौ आसि दिन्थिदों। खुगायावल' बुङो नाथाय मोगथाङाव मावा होननानै अजद होबाय BPFनिफ्राय। UPPLआ लामा दालां स्कुल कलेज गंसेबो बानायनो हायाखै, जों बानायनाय लामाखौनो फाहामनो हायाखै होननानै अजद होयो। जब कार्डनि 1,200 राङाबो दा हाबला, बेनिखायनो हाग्रामा महिलारिखौ हास्थायफिनदों रायजो राजाया होननानै फोरमायथियो। इभिक्सन खालामनो थाखाय अदेबानि होस्रांनो थाखाय नटिस फैबाय थायो, अब्ला गोजाना बहा, बेनिखायनो BPF दोलोखौ हास्थायफिनदों होननानै फोरमायथियो। मख'नो गोनांदि BPF दोलोआ गसाइगाव भेरगावआव आशीर्बाद यात्रा लानायनि उनाव मैया मटनगुरियाव आशीर्बाद यात्रा लादों आरो दिनैनि सानाव काजलगावआव आशीर्बाद यात्राखौ लागोन, जेराव मैयानि सानावबो लोब लोब सुबुंफ्रा फैनानै BPF दोलोखौ मदद होफैनायखौ नुनो मोननाय जादों। मैया सावन दाननि जोबथा समबारमोन। सावन दाननि जोबथा समबाराव थानसालियाव सिबिनो थांनायावनो हाजोनिफ्राय गोग्लैनानै 7-8 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 2 सिबियारिया जोखोम जानो गोनां जादों। महाराष्ट्रनि पुणे जिल्लायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। पिकआप भेनजों सिबियारिफ्रा थांबाय थानाय समावनो गारिखौ सामलायनो हायियाव गारिया हाजोनिफ्राय 30-35 फिट गाहायाव गोग्लैहैदों, जायजों 7-8 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो 20 सिबियारिया जोखोम जानो गोनां जादों। 7-8 जिउ खोमानांनायनि मादाव बांसिनानो आइजोफोरमोन। बिथांमोनहा गासैबो पापालवाडी गामिनि थागिबिफोरमोन आरो बिथांमोनहा सावन दाननि जोबथा समबारखालि कान्देश्वर थानसालियाव सिबिनो ओंखारलांदोंमोन। बे समावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जाथायजों जिउ खोमानांनाय नखरनो 2 लाख राङै होनो थाखाय फोसावदों आरो जोखोम जानांनायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। फ्राय 300 एमपिफोरा दिल्ली सोमावग्लुंदों। बिहाराव इलेक्टरेल रलखौ रिभाइज खालामनायखौ लानानै दिल्लीयाव 300 एमपिफोरा पार्लियामेन्ट हाउसनिफ्राय लानानै इलेक्शन कमिशन मावख'सिम हानजा सुरनायजों लोगोसे गोख्रोङै धर्ना होदों। कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीनिफ्राय लानानै समाजवादी पार्टीनि चिफ अखिलेश यादव आरो गुबुन गुबुन बेरेखा दोलोनि एमपिफोरनिफ्राय लानानै गासै 300सोआ दिल्ली सोमावग्लुंदों। धर्ना होनायाव पुलिसजों नारा-नाथार जानायखौबो नुनो मोननाय जादों आरो पुलिसाबो एमपिफोरखौ हमनानै लानानै थांदोंमोन, नाथाय उनाव पुलिस थानानिफ्राय एंगार हरफिननो गोनां जादों। एमपिफोरखौ धर्ना होफुबाय थानायनि गेजेराव टीएमसीनि एमपि मिताली बाग आरो महुआ मित्राया टट गैयै जादों। SIR स्पेशल इन्टेन्सिभ रिभिजननि गेजेरजों इलेक्टरेल रलआव सोलाय-सोल' खालामनानै भट खावनो नाजानायनि अजद होनानै बेरेखा दोलोआ बिसायख'थि आयगनि हेंथा खुद्रिदों आरो बिसायख'थि आयगा सोरखारनि जानानै खामानि मावदों होननानैबो अजद होयो सोमावसारग्रा एमपि बिथांमोना। कर्नाटक महादेबापुरा एसेम्बलि इलेक्शनावबो 1 लाखनि बांसिन भट खावदों होननानै अजद होयो। माखासे मेथड बाहायनायनि गेजेरजों जेरै नंखाय एड्रेस, डुप्लिकेट एन्ट्रि, मोनसे एड्रेसाव गोबां रेजिस्ट्रेशन बायदि खालामनायनि गेजेरजों 1 लाखनि बांसिन भटखौ खावदों होननानै अजद होयो सोमावसारग्रा एमपिफोरा। फोरमायथिनो गोनांदि जोंनि आसामावबो SIRआ फैनो हागौ। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां सिगां आसामावबो SIRआ फैनो हागौ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनहा जुदि नैबे फुजानि सिगां सिगां गोदान मटर साइकेल बा गोदान स्कुटि बायनो सानदोंबा बे भिडिअआ नोंथांनि थाखाय। मा अफार दङ बेखौ आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोजाङैनो फोरमायलांसै। नोंथांमोनहा दान्दिसे समय होनानै बे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय।
बाजाराव थानाय बागुरुम्बा टिभि श'रुमा एक्सचेन्ज आरो लन मेला खुंनो आखायाव लादों 18, 19, 20 आरो 21 सानब्रै 18, 19, 20 आरो 21 बे सानब्रैयाव एक्सचेन्ज आरो लन मेला खुंनो आखायाव लादों लोगोफोर नोंथांमोनहा जुदि बे फुजानि सिगां गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंबा बे श'रुमनिफ्राय नोंथांमोना बायनो हागोन आरो जुदि नोंथांनाव गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङबा जायखिजाया कम्पानियानो जायाथों मानो आरो नोंथाङा जुदि गोदान बायनो सानदोंबा एक्सचेन्ज खालामनानै गोदानखौबो लानो हागोन लोगोफोर बेनि अनगायैबो माखासे अफारफोर दंबावो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों